बेलाय हामबाय तिनी आं बक्तृतारना कक तंमाय आइছে आनो ताबुक बक्तृतार दिन रर गाइছে मो बुइनी काइलाई पान्दाओ माइचाना थांमानि निजेसा काइजाक मा तंखाम तिं खातिनि आइছে काइजाक थांसे नाइता आइছে काइजाक दिगवा मा काइजाक सिनाइब्लाय पहिलानो तिनिनि पान्दावां सिनि बुबाग्रानो खुलुमुं तै चौबानि चिबा याफारो खाका हम याफारो चिनि टीटीएडीसी नि बरम गोनां चेयरमैन सीएम चिनि तै खरकसा मिनिस्टर ताकुक ब्रिशकेतु जतो ईएम्स एमडीसीज एमएलएज चिनी जतो सीनियर लीडर रोक एक्स एमएलएज एक्स मिनिस्टर ते ताकुक ते बुकुक संनां खा काहमिया परै किसिसान बारां कक्साय थासिंगो बुबाग्रानो चिरिखकमा खोनावै नर खोनाब्ला थासिंगो बाहायके चिरिखकका आं बेलाय बोखानां जाका बाहायके चिरिखक गोना बहाय तिप्रा मथानि जाबाबो चिरिखक गाय बुबाग्रा सासके चिरिगै मान उंकै जोंबो तिप्रा मथा नि स्लोगान नो चिरिखक लायनान दरकार आं तिप्रा मथा ङे नक लं लिभ इन नेपाल लायचे तिप्रा मथा बुबाग्रा बुबाग्रा गी सासामा हाय माइदि बरो साजकी खरां किसा अदा तिनि आइছে ती प्रासागा माइचाना नांगौ है फुंगनो आग्रान मजदें में माइ सप्राग राव आं है आनो वानसारो भाई सारो नयटाओ माइचा मनुखाय एतो सकाल बेलाय अपनी भात खान तामले सानाबा तैसाउई तो कराकं तंबांग लगले माइनो मा सानाइता है और जो तो माइचा नहीं मांग है ताकुक ते बगुक सं तिनिनि साल चिन बागै बेलाय काइसा लाइबुमानि साल लोंनाय आं कुनु दिन उदयपुरो आइक्लाय बक्तृता मारिया खयत अरो आसुगै आं गोबां मा कक वान सुकायच जुद्ध रेलायै त्रिपुरेश्वरी आमा पर्यन्त तुलाई फैमानि ताबुखारो चिनी कुनो अधिकार से रिका मतायो साइट ती प्रासा खरक बिसक हाबै माननाय थांगै आनो हरेन्द्र रियां तिनी आइचुगो सावो सार ननबा त्रिपुरेश्वरी मंदिरो से दुति कुफुर कानै पागरी कुफुर थुबै खुलुमान नुकब्ला नै साव इस आं तो जीवन आं दुति कान्याखौ बाइकलाय हरेन बानो हरो तिनी दुति कानजाखै नुखा है दुति आवन बगिं कानजाक नुखना जे ती प्रासानि चौबा ताकबो थागिया को है चौबानि जराव चंगागि चिनी तामो रायखसाक रायकसम चिनी सेनारोक हयतोबा ताबुं हाय उ टीएसआर रोक ड्रेस सुमानि आ ड्रेस बाय बुजियाफ्रु जुद्धंगियाना दांनाय बरलायनो सोप्राक लायखना हायच अनेक बरक सुंगो अनिमेज मंत्रीमान परे तां सिरिं अनिमेज द सिरिं अनिमेज सब समय चिरिगै दं हायच किन्तु ती प्रामथा ते बुबाग्रा संजतन शिवो चिनी दाबी माननान बगे हकी बग नैमानिंगी हांगाय बरफ कठोर बगै सोप्राक नाय जों हायच कठोर बाय हायच जों या कारग्लाक ताम सका सकाय जोंनो सोंगा बायच दिल्ली वनम सुक्तिंखा तिप्रासाय कोटंखा बुफुरु माननाय आरो तिप्रामथा पार्टी आसाय मासे बिसिब्रैसिको ओनली 4 years जेराय बोसोरक 4 बोसोरक कक सोमाया मा होनगा ना हिंसे सावायत आज सीपीएम रोक जोंनो सुङो
কবে হবে আপনাদের টিপ্রাসা একট দাবি পূরণ পগৈতা থাকতে তাকতে বুকুকসং চুক্তি বাই চুক্তি পাইয়া হয়েছে চুক্তি পরে চবা দङ आ चबानो साक्सेस खाइना हंखाय जों थानसा मा फुनुगनाय आबो सिसिनि स्ट्रेंथ नाय आईपीएफ टी बाय चबांगिया दे चुक्तिंगिया दे जिनि बरम गोनां प्राक्तन मिनिस्टार मेबार कुमार जमाती और आसुकजाक आज ओरा बिन सेंगारी तिगिजा काइसो सम हायचे तिनि नुगमा सेंगारी किचा बाइंद्रुक थांगा हायचे खाल जागलिया नायचे ठीक मत बरक बाइबु चुक्ति खाइका केंद्रीय सरकार आ चुक्ति तांगी मान लिया कारण आईपीएफ तिरक थानसा तंगी मान लिया काक थामै गाइच आर चिनि मति प्रासे कोट न मान हंकाय नों आं और जत्त फाइनाय जों थानसा मा तंनाय ते चबा मा फुनुगनाय कक सोंलायो काइलायनान बागै तेन निनो दा काइलेमा पान्दां बाहायचे रायबाय रक फाइग्राब लायचे बरैनो फुनुगो आगि नुकले बरै फुनुग मारो गायचे रिगुतो खलबै फायो किसी सा बुकुंसिनि नुगो हायचे आसबान हामजागलाय मसाइ थां लायचे तार परसे दिन तारिख थिगङै काइलै पान्दां जों दिल्ली बाय जे चुक्ति खायमानि आमाबो कक सोंलाय मा हायनो दिन तारीख थिगं खा ताक काइलै पान्दानि दिन बो फाइनाय आ दिन न नासिं तंनाय टिप्रासान नों आंसे ठीक मा तंनाय है आर साइजे मालाय लिया सबसे संगामो जे बिरोधी दल नेता आबो बांगियाकार काइ फैमन चेयार सबलाय है आबान चेयार के सामसाय आं जखन बिरोधी दल नेता तंफ्रुंगे ताबुं बिरोधी दल नेता साव की बोलतेन आसल बिरोधी दल नेता आमी एक बछरिया कारिरिका टिप्रासा थीमा कक बसाया वानसा कक सामाबो थीमा बसाया मेलार मातो थाङै फेन चिमि चाइ कामस्लि बुताम खुलगै माने यासुगै दङ हाय ताङै साइदमान ताङै आसुक दंबो जितेंद्र चौधरी आगिखे मंत्री कगनान किरिमान बागै सिरिं तावखे बिरोधी दल नेता कगनान बागै सिरिं बदा दफान हामजागनाय कक बरक तुइचों सरकार बाय रिलाई दं कयेकदिन आगे जितेंद्र चौधरी हाउस से तंग्रा गया हाउस ने फाटार थां फैगा बदा जोंनो सेजानाय बगा तीन तुइमिया तंगुबो हाँ की বলেছে जितेंद्र चौधरी বলেছে বামেদের শক্তি বৃদ্ধি পাচ্ছে পাহাড়ে টিপ্রা মথাবাই 2026 সিপিএম পার্টি মালাই নাই তাওয়াইসা একটা সিট जों বলনো জিদিনারিক লাগাইতে আদিনো বুঝিওয়ানে জিতেন বাবু কি বলবেন তখন তাবুকে প্রেস কনফারেন্স খাইখাই চাও শক্তি বৃদ্ধি পাইছে ইয়াংলে খুয়াই মিটিং খাইখাই বলং কুতু গথাङै माइक खरां लेम खा बरबाय बरनो मीटिंग खायै भिडियो तिसाय यूट्यूबर हाइस आबोसो बं शक्ति साहस दंखाय सीपीएम पार्टी नि गणमुक्तिन बरगनां चैलेंज सारा राज्य दाचिनि गुमती डिस्ट्रिक्ट से बंग जनसभा तरिबानो बायते खाइदों बरक मानिया पेरिया हाइस जितेंद्र चौधरी प्रायनो चिनि महाराजानो कुतुकमान खनाव महाराजा चाचा ग्यांगे आनो सौ ये जितेन बाबू क्यों हमेशा हमें ऐसा बोलते रहते आंग महाराज नो सका महाराज कोक कैसा वानजिन कोक बाई तो कोई जाइबो तक मेना पथे लाग पाइबो 2028 जितेंद्र चौधरी गु हारा हारि नाय आं साका रग नाइते बरो योग नाइ बहाइते तंग खुबले जरा हाइते चिंता खादि तिनी टिप्रासारक जुदि ते दुई तीनटा एमएलए जिदिरि मान खाय चिनी टिप्रासा एकट राजधानी ट्रेन दतुई दई चुक्ति रूपाय नों खामुं जों एमएलए जिदिरि मालिया ते किसितसानि बागै जों कासुइ मालिया नक जतम बुजियो हाय एबं आमते याहाय जों जदि हिन्जादबा मन्त्र गोरों रखफानो जत दिनो खिर सारि माय हमले मन्त्र बाय हायते अब एकदम खेमबाय जुगबाय
Oro tok buthi resari sida hangnai dungnai hini kawat semen kisrat resar matang buat. A kem bai juk bai din chin bagi ma phainai abun bagin bubagra sasao YTF ni আগরতলা বক্তৃতা খাইপুর বুবাগ্রা শাখা ফ্যাক্টর মাংনাই অনেক বড় সাজা গিয়া ফ্যাক্টর রঙান বাগিদা তিপ্রামথা রাজনীতি খায় ফ্যাক্টর রঙিন जों সিংহ শাখা কাউই উদয়পুরতে মা খাবরুম নাই আর সিংহ শাখাতেই কানা নাই সিংহনো মারাব নাই আবনো রাজনীতি থামসানো একমাত্র চিনি তাবুক শক্তি আবনো जों মা তনি নাই আংনো অরচিনি বরিচারাই রক্তঙ্গ मोकोक चिकन साइज महाराज को भी मैं याद दिलाना चाहूँगा भारतवर्ष स्वाधीन नानी 200 बছর नाका 200 বছর इंग्रेज रो कयजन दङ सेमे 1.5 लाख और भारतीय रोके 30 कोटी बरक से 1.5 लाख इंग्रेज तो रखलायनानि 200 বছর नाकाइছে तामनि बागि सेमे थानसा तंगिया ओ इंग्रेज रोक बाय आरो थाङै चाकरनानि इंग्रेज नि नगो खिनक सुइनानि दारुवांनानि आबन बागै जातिनो फालो हाय बिनि बागै चिनि तिनि सबचाइते दरकार जों थानसा तंगन 200 বছর बरक नांगौ जों जदि 20 বছর थानसा तंखाय त्रिपुरा हाव त्रिप्रासानि जाति तावैसो जों नायनो नायदे किन्तु जों थानसा मा तंग थानसा कगनि अर्थनो गान सोंनाय सार ननबा मोखांसो नुग्लिया अनेक जनसभाव आं नो इच्छाके आं मोखांनो किच्छा हुई तो नुवाय मोखां खामबानो ने तामलें जाखाबा डेली दा मंत्री हिंगे गद गद थां बक्तृतारि मा तंनाय बायचे मंत्री हिंगे सामुंगा तांनाय आनो अनेक बरक सिङो फरेस्ट मिनिस्टार नि नों ताम सामुं तांनाय 2025-26 नुगनाय अनिमेश देबबर्मा फरेस्ट मिनिस्टार नि तिप्रासारक ताम मानखा नुगनाय जे वा संसाओ जे मुयानो संसाओ ताबुक एग्रीमेंट खालायना नाय दङ तिप्रासारनो समस्त बलंग डिमार्केशन खायता वा कायरिवै चाइनानि वा तुई दङ आ वा फालै तिप्रासारक लक्ष लक्ष रां रोजगार खायप्रो अनिमेश साबो बो फरेस्ट मिनिस्टार बक्सिनि नाय वानाना करे जितेंद्र चौधरी बलंग मंत्री नि थाका खिताइनो कैसे ठीक मतो तांग मालांगलिया अनिमेश देबबर्मा फाइमान परे तिने हाईवे गनांगै हाईवे टॉयलेट्स नामै दं समस्त तिप्रासा बुलुंगो जायगा प्रोजेक्ट आं साका 1 लाख टाका दिया होबे ना प्रत्येक जेएफएमसी नो मिनिमाम 10 लाख टाका क्लाय जों मारनाय तिप्रासा हामग्रायनि बागे जों क्लाय दङ 1 बछर जों मंत्री सभा हाबमाबाय तिनि रोमान स्क्रिप्ट नि कक साजाका एडीसी नि बजेट बारिखा महाराज बो फाइसानाय 160 करोड़ एडीसी नि बजेट बारिखा 70 बछरनि त्रिपुरा राज्यनि इतिहासो मन प्रथम सरकारो दंगै एमएलए रक दाबि खाइ जों 160 कोटी टाका ताबुकते गोबां दुइ मानखा आगामी दिन एमन दिन फाइ दं जों थानसाकै जदि दल ख्लाय दंहाकै तिप्रासानि बागै 5-6 हजार कोटी टाका एडिसो बाजेट सकबायनाय आबन बागै तो माना सिंनाय खामा लगनाय बुइनो मा सिरनाय चिनि तिप्रासारं बिसिंबो नरक नायदि चाकमारक डारलं खरक बुसुक दं तिप्रासान बिसिंगो 12,000 डारलं रक समस्त टीसीएस टीपीएस परीक्षा बरक रिवै बुरा रावै परीक्षा रु आर माबो मानु आर चिनि देबबर्मा रियां जमातिया रखेतामो खाकलाय बरक वाइसा रिखाइनो उनखा ने पायो आइते ngmaya आर निनि डारलं रक चाकमारक आरे चाकमारक ले बुसुक दंबा त्रिपुराओ किन्तु बं आईएएस अफिसार पर्यन्त गैखा बिनि बागै खालगनानो जों मा सोलोंनाय बियां थानाय आ सीपीएम आर दे थांनाय जे सीपीएम फाइ जों चिनि हा कमा जाक्का आरोनारो जों थांलाय गुनाय जे सीपीएम रक 25 बছর जोंनो 25 टा सामुं रिक्लांलिया आ सीपीएम थान्दा मा थांलायनाय चिनि बो थांनान कुन जागा करै जों थानसा मा तंनाय चबा मा खायनाय तिप्रासा कोट बंगनाय जितेंद्र चौधरी जे दिनो चिनि एकर्ड दङ
साबुजे थाजिं डेविड मुरासिं सामानि जेबो ठेला गाड़ी बा अरे ठेला बाई बब गुरिगलाक त्रिपुरा राज्य याकारि खारना नांगा नायते त्रिपुरा सारं संगान बनायते बेनि बागै ताकुते बुकुसं थानसामा तंनाय आं कक गोबां सालिया महाराजा थाजिंगो प्रिपेयार खाइ दं कक सानान बागै तिनि सप्रागान बो किन्तु आं महाराज दं मा सानाय नों मा सिरि कक नाय तिनि कम खै सिरि का बाबो त्रिपुरा मथानि जे सिरिक मानि आ सिरिक मान तिनि किन्तु बिनथानि आं खोनानान मुसुं वाइছে दारुन भाबे फुनुक गाइছে दफा थानसामा तंनाय थानसाका मा हिमनाय जाया चुगिया मा सालाय अनेक समय खा कइलाय किन्तु बियां थानाय जों जतन गाहाम क्लाय यूनाइटेडली सभा क्लायबाय जादि जतन मा क्लायनाय आसो कक कसारिनो आंगान कगरन मथाक्का तिप्रा दफा युग्लकथुं बबाग्रा युग्लकथुं